खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि फानेरियाव 28थि मुंख्लं फर्दाना दैमारिनि थैनाय सान फालिदों। दिनै बर' हारिनि थरसे हाथरखि मुंख्लं फर्दाना दैमारिनि थैनाय सान। नंगौ 1998 मायथाइनि 19 एप्रिल एबा दिनैनि सानाव बर' हारिनि थरसे हाथरखि मुंख्लं फर्दाना दैमारिया मेगन गोसा सुथुरनि आखायाव जिउ खोमाना लानो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि दुखुनांथावै बै समनि बोखावजायै दरं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान रुजुनना खामानि मावनाय समावनो सुथुरनि आखायाव जिउ बावनो गोनां जायो बिथां दैमारिया बर' हारिनि गेजेराव होलांनाय बिहोमाखौ गोजोरै लाखिनाय लोगोसे मुंख्लंनि नखरखौ थुलुंगा होनाय थांखिजों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे फानेरि दखरा एबसु फर्दाना ट्रास्ट जथायै दिनैनि बे सानखौ मुंख्लं सान महरै फालिबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनैबो फिन मुंख्लं फर्दाना दैमारिनि आंगो जोनोम गामि सोमलिगुरियाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों 28थि मुंख्लं फर्दाना दैमारिनि थैनाय सानखौ मुंख्लं सान महरै फालिनाय जायो। बे मुंख्लं सान फालिनाय हाबाफारियाव एबसुनि गोथार आरज मेथाइखौ रोजाबनायनि उनाव आफादनि गोमो गाबनि फिरफिलाखौ बिरहोनाय, मुंख्लंनि खाम्फायाव बिबार बावनाय बायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों जागायनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै 19 एप्रिल बैसाग दाननि 5 अक्ट' दिनैनि सानावनो 1998 सनावहाय मुंख्लं फर्दाना दैमारि दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि बोखावजायै दरं जिल्लानि आफादगिरि बिबानाव थाबाय थानाय समावनो माखासे उदखारिफ्रा बिथांखौ नायगारै गावथारनानै गालाङो आरो देग्लाय फैयै 28 बोसोर जाफैबाय बिथांनि बे मुंख्लं जानाय साना आरो दिनैनि बे सानखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फानेरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै मोनफ्रोमबो बोसोराव जोङो खुंबोबाय थानाय जादों, फालिबोबाय थानाय जादों मोनसे बिथांनि मुंख्लं सान हिसाबै। दिनैनि बे साननि गेजेरजों जोङो जिल्लानि जेसेबांखिनि जों बिबानगिरिफोर दङ मोनफ्रोमबो दखरा आफादनि बिबानगिरिफोरखौ जों लिंथुमनानै बिथांनि बे मुंख्लं जानाय सानखौ जोङो गोसोखांनाय जायो। बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि जों लायो आरो बिनि गेजेरजों बिथांनि आरो बिथांजों लोगोसे गोबांथार माने दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिबानगिरिफोर दिनै बै समाव फ्राय 1987 निफ्राय जागायनानै बिथिं माने 96, 98 बेखिनि समायाव गोबांथार जोंनि मैखोम गोख्रों दैदेनगिरिफ्रा मुंख्लं जानो गोनां गावनि जिउखौ खोमाना लानो गोनां जादों। आरो बिथांमोननि जि खामानि मावनाय बिथांमोननि जि आदर्श बेखौ जों गोसोखांफिननानै दिनैनि जि फिरि जों एसे गावनि गोसो बोलो फोरानानै फैबाय थानाय समाव बर' हारिखौ दैदेनलांनायनि मोनसे असिलायै जोङो जानजि खाफ्रानानै आवगायबोबाय थानाय जादों। मुंख्लं फर्दाना दैमारि बिथांनि जि खामानि मावनाय गोबां समाव लाइफ थ्रेटनिं मोनदोंब्लाबो बे गासै लाइफ थ्रेटनिंखौ बिथाङा खुनु गोसोआव लायालाबासिनो बा खाथिर खालामालाबासिनो जाथिखौ मोनसे दिशा होनो थाखाय खामानि मावनाय बे जे आदर्श जोंनि थाखाय खोब माने मोजां मोनसे आदर्श जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय होना गालांदों आरो बिथांनि बे जि आदर्श खामानि मावनाय बेखौनो लानानै दिनैबो आथिखालनि नैबे फिरिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रानो जा गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनै बे आदर्शफोरखौनो लानानै बिथांमोननि आदर्शफोरखौनो लानानै खामानि मावबाय थानाय जादों आरो जों फोथायदों निस्सय बिथांनि बा बिथांजों लोगोसे जिखिनि जोंनि बर' माहारिनिफ्राय जायखारलांनाय जायखिनि मुंख्लंफोर दङ बिथांमोननि जि आदर्श बड'फानि जि मोनसे बर' हारिखौ प्रिथिबियाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि जि मोनसे सिमांमोन बे सिमांखौनो थांखिखौनो जाफुंहोनो थाखाय मोगथां महर होनो थाखाय बे मुंख्लं फर्दाना दैमारि बिथांमोना अहरह जुजिदों, नांथाबदों, जाथिखौ मोनसे मोजां दिशा होनो थाखाय आवगायदोंमोन आरो बे आवगायलांनायाव बिथांमोननि जि साहस जि आदर्शफोर बे आदर्शफोरा जोंनि थाखाय हदाय मोनसे रे अफ हप आरो मोनसे आरेव बायदियै जोंनो लामा दिन्थिनायखौ जोङो मोनदों। दा बेखाय दिनैनि नैबे बुब्लियाव
बिथांनि सोरगोआरि जिउमानि थाखाय गसाइनिसिम आर'ज गाबदों जाहाथे बिथांनि सोरगोआरि जिउमाया आलो गोजोनै थानो हाथों आरो न'खरनि बिसि बिथांहा दङमोन फिसाजो सासे बिथाङा थालांदों बे फिसाजोआबो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो थुनलाइ नेहाथारि बिबानाव दङ जोंनिनो फेल' कलिग आरो लोगोसेनो बाय बाहागि साफ्रोमनिसिमबो गोसो सिंनिफ्राय जों कन्डलेन्स जासिदों दिनैनि बे साननि गेजेरजों खुब माने बैसागु फोरबोनि रंजानाय मोनसे बोथोर बिनि गेजेरावब्लाबो जोङो नैबे दुखुनि सानखौ जोङो फालिदों आरो बिनि गेजेरजों जोङो आथिखालनि जिखिनि फिरि जोङो जानजि खाफ्रादों बिथांनि आदर्शखौ लानानै जोङो आवगायलांनो थाखाय